नैबे जाबाय सेन्सास हाउस लिस्टिंखौ माबोरै खालामो आंनि लेटेस्ट भिडिअ आं दा बेयाव थुनिसै आङो थुबाय बरायबाय गासैखौबो बे जाबाय आंनि भिडिअ सार मेडाम आदा बाजै आं दा आदै मादै कमेन्टखौ नायनोसै कमेन्टआव माखासेफ्रा सोंदों बिनिनो साबसिन भिडिअ खालामथावना मोनसे कमेन्ट आङो मोनबाय बेयो जाहैबाय बेबो मोनसे कमेन्ट आं बेखौबो भिडिअ बानायगोन जेनेबा खिन्थु साबसिन मोनसे मोनबावदों नैबे बेबो मोनसे कमेन्ट जेनेबा नै कमेन्टखौ आङो भिडिअ बानायग्रोनि बेयाव लिरदों मा मोनसे सिटुएसन होदों आरोखि सिटुएसना मा सार मोनसे कनफिउज दं हमना ला मोनसे नखराव बिमा बिफा आरो फिसाला साथाम दं थाग्रा न'आ मोनथाम दं बाट किचेना मोनसे सार प्लिज एक्सप्लेन अके आं दा बेखौनो एक्सप्लेन खालामनोसै अके ओमफ्राय बेफोर कमेन्टनि सोंथिखौथ' आङो लिरनानै रिप्लाइ होबाय खिन्थु बेखौ आङो भिडिअ बानायनानै आङो फोरमायनि आरोखि दा होमबा बेबायदि जुदि जायोबा सावगारिया नैबायदि जागोन आरो ना माने गंसे नखर बे नखराव गंथाम न' दं गंसे गंनै गंथामावबो मानसि थायो ओमफ्राय बे नखराव साथाम मानसि दं आरो मोनसे किचेन दं बेखौ माब्रै सेन्सास खालामगोन अके एकदम सिम्पल नैबेनो बयनिख्रुइबो गोरलैसिन दै बेनो बयनिख्रुइबो गोरलैसिन सेन्सास खालामनो माब्रै खालामगोन जोङो बिसानाव थांग्रोबाय आरोखि ना जोङो बिसानाव थांग्रोनोसै गिबियाव ना बिसानाव थांग्रोमोनानो जोङो बिल्डिं नाम्बार मोनसे होनांसिगोन बिल्डिं नाम्बार जों मा होगोन नैबे नखराव हाबनायनि सिगाङाव बिल्डिं नाम्बारा मामोन हमनानै लाबाय 14मोन 0-014 मोन ओमफ्राय जोङो 014 नखरनियाव हाबनानै नैसोनाव हाबफैबाय आरोखि दा होमबा दा बिसानि बिल्डिं नाम्बारा बेसेबां जागोन माने नखरनि नाम्बारा 015 बे जाबाय बिसानि नखरनि नाम्बार जायखौ सेन्सासनि रावाव बिल्डिं नाम्बार होननानै बुङो आरो एपआव मा खालामनांगोन बेखौ जेब्ला जोङो एपखौ खुलिगोन ना सेन्सास खालामनाय जोङो बे हाउस लिस्टिं अपारेशन बक्सआव थुनानै बिल्डिं नाम्बार होननाय अपसनाव निउ होननाय अपसन दंना बे निउआव थुनांगोन आरो बे निउआव थुनाय लोगो लोगोनो हारसिंनो बिसानियाव मोनसे मा नाम्बार क्रिएट जागोन बियो 015 बे नाम्बारा क्रिएट जागोन अके बिसानि नखरनि नाम्बार जाबाय दाना जोङो नैबे न'खौ जोङो बे न'आ मोनथाम दं नंगौ खिन्थु बे गंथाम न'निबो बिगोमाया सासेयानो सासे बिगोमानिनो नखर बियो बिगोमायाबो सासेल' आरो किचेनाबो मोनसेल' माने बेखौ जोङो मोनसेल' हमनांगोन दै गोबां मानसिफ्रा कनफिउज जानो हागौ एकदम नंथारगौ आं कनफिडेन्सजों बुंदों बेखौ नोङो मोनसेल'सो नोङो सेन्सास हाउस होननानै साननांगोन नङाबा एपआव सोनोनो हाया नोङो एपआव नोङो बेखौ मिलायनोनो हानाय नङा आरो बियो कारेक्ट बाथ्राया बेनोखा बे सासेल' बिगोमा किचेनाबो मोनसेल' होमबा बेयो गासैबो नै मोनथामबो थाग्रा न' नङाबा बियो आलादा जागौमोन आरोखि बे गंथामबो थाग्रा न' ओमफ्राय बिगोमायाबो सासेल' ओमफ्राय किचेनाबो मोनसेल' बिदि बेलायाव जोङो सेन्सास हाउसखौ मोनसेल' गंथाम न'खौ गंथाम हाउसखौ लोगो नांनानै मोनसे सेन्सास हाउस नाम्बार क्रिएट खालामनांगौ बा होनांगौ आरोखि दा होमबा बिल्डिं नाम्बारा मा जाखो बिल्डिं नाम्बारा 015 जाबाय दाना जोङो बेखौ सेन्सास खालामदो सेन्सास खालामनो थाखाय जों मा खालामनांगोन बे अपसन दङ ना एपआव सेन्सास हाउस नाम्बार होननाय अपसनाव जोङो गाहायाव रिपिट आरो निउ होननाय अपसन दंना बे निउआव थुनानै होदो निउआव थुनानै होनाय लोगो लोगो बै माने 104 आवगायनि गंसे न'आव सेन्सास हाउस नाम्बारा बेसेबांमोन बिनि उननि अनजिमाया जागोन आरोखि नैबेयाव माने आङो जेनेबा माबाखौ देखायनोसै र' होमबा जों दा नैबेयाव थुनांगौ बेयाव जोङो थुबाय बेयाव थुनाय लोगो लोगो नैबे ओंखारबाय नैबेयाव जोङो नैबे रिपिटखौ थुनो नाङा नैयाव जोङो बेयाव खेबसे थुनानै जेब्ला बेयाव किपेड ओंखारगोन मबाइलाव जोङो बेयाव सोनांगोन आरोखि मा सोनांगोन जोङो आवगायनि गंसे न'नि नाम्बारा 014 मोन नालाय होमबा नैबेयाव जों दा किपेडजों लिरनानै होनांगोन
015 ओमफ्राय बेखौ थुनाय लोगो लोगो जोङो नैबे निउ बे निउआव थुना होनांगोन निउआव थुनाय लोगो लोगो मा ओंखारगोन नैबेयाव माबा मोनसे ओंखारगोन आरोखि माने आवगायनि न'आव जुदि हमनानै ला 0 1 2 1 माने एसे गोरलै नाम्बार लानोसै माला 0 0 25 मोन आवगायनि गंसे न'आव माने होमबा नैबे न'आव दा नैबे निउआव थुनाय लोगो लोगो नैबे निउआव थुनाय लोगो लोगो दा बिसानि न'आव बेसेबां ओंखारगोन दा बिसानि न'आव ओंखारगोन 0 0 2 6 बे ओंखारगोन बेयाव दाना बे ओंखारनाय लोगो लोगो दानिया सार्भे खालामदो सार्भे खालामदो होमबा सार्भे खालामदो सार्भेखौ जोङो बेखौ निउ थुनानै नैयाव अनजिमा क्रिएट जागोन ना ओमफ्राय नैयाव नेक्स्टआव थुदो नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबे फैबाय नैबे बेयाव जोङो थुबाय बेयावबो नाम्बार ओंखारबाय बेयाव मा नाम्बार ओंखारखो दहाय 0 0 2 6 ओंखारबाय ओमफ्राय नैबेयाव थुबाय बे नेक्स्टआव थुबाय नेक्स्टआव थुनाय लोगो लोगो नैबे फैबाय नैया नैबेयाव फैसिगोन ओमफ्राय आरो नै दाना नैयाव थुदो नेक्स्टआव थुनाय लोगो नैबे फैबाय ओमफ्राय जुदि आगोल सेफ निउमारेसन खालामदोंमोनबा येस थुबाय आरो नङाबा न' थुबाय न' थुनाय लोगो लोगो नैबे ओंखारबाय दाना जोङो न'खौ सार्भे खालामदो बे न'नि मैजाया नैबे फ्ल'रा मानि क्लिक खालामनानै नेक्स्ट थुबाय ओमफ्राय नैबे बिनि बेराफोरा मानि बेखौ क्लिक खालामबाय नेक्स्ट थुलायबाय ओमफ्राय फैलायबाय 3 नाम्बार सोंथि बेनि मुदाया उखुमा मानि थिंनि होननानै बेयाव लिरबाय ओमफ्राय नेक्स्ट थुलायबाय नैबे फैलायबाय बे थाग्रा न' नालाय नैया ओंखायनो नैखौ रेजिडेन्सखौ थुनांबाय बेखौ थुनानै नेक्स्ट थुलायबाय नैबे फैलायबाय थाग्रा न'बा मोजां नंगौ नङा मोजांखौ थुनानै नेक्स्ट थुलायबाय ओरै फैलायबाय ओमफ्राय हाउस हल्ड नाम्बार हारसिंनो फैखानोसै टटेल नाम्बारखौ नैयाव सोदो दानिया टटेल नाम्बार नर्मेलि रिजाइडिं इन दिस हाउस साबैसे मानसिफोर थायो बे गंथाम न'आव लोगो नांनानै होमबा बेयाव 3 लिरदो बेयाव 3 लिरदो ओमफ्राय बिगोमानि मुङा मा नैयाव लिरदो हमना ला निरन बेबायदि लिरबाय ओमफ्राय नेक्स्टआव थुदो बे नेक्स्टआव थुदो नेक्स्टआव लोगो बे फैलायबाय बे फैनाय लोगो बिनो लिरबाय नामखौ लिरबाय ओमफ्राय नेक्स्टआव थुदो नैबे फैलायबाय दाना बिगोमाया हौवा ना हिन्जाव बेखौ थुदो एसटि मा कास्टनि मानसि बेखौ लिरदो नेक्स्टआव थुदो ओमफ्राय नैबे न'आ गावनि ना भारा लानाय न' बेखौ लिरदो दाना नैखौ गोसो होनांगोन बे आसोल जिनिसा बेनि थाखायनो जोङो सासेल' बिगोमानि मोनसेल' किटचेन थानाय थाग्रा न'आ 3 4 मोनबायानो जाथों जोङो नैबेनि थाखायनो जोङो बे न'खौ मोनसेल' हमनांगौ आरोखि खेबसेल' सेन्सास हाउस खालामनांगोन जोङो खेबसेल' सेन्सास खालामनांगोन बे 3 न'नि थाखाय 3 थाग्रा न'नि थाखाय बिगोमाया सासेल'बा किटचेना मोनसेल'बा खिन्थु नैबेयाव गोसो होनांगौ बेयाव जोङो डुवेलिं रुमखौ लिरनांगौ आरोखि डुवेलिं रुम खैथा रुम दङ बेयाव हमनानै ला होननायखौ नायदो बेयाव मोनबेसे रुम दं बे जिनिसखौ जों नायनांगौ आरोखि बेयाव मोनबेसे रुम दं नैयाव 2 रुम थानो हागौ नैबो 2 रुम थानो हागौ नैबो 2 रुम थानो हागौ होमबा गासै बेसेबां जाखो 2 2 4 6टा 6टा होमबा 6टा रुम जाबाय दाना बे 6टा रुमखौ जोङो नैबेयाव लिरनांगौ थारमाने 6टा रुम होनानै बेयाव लिरनांगौ आरोखि ओमफ्राय बेयाव नै मेरिड कापोलाथ' बिमा आरो बिफा सासेल' जाखाबाय जरासेखौसो जरासे जरानैसो हिसाब खालामो दै बेखौ बेयाव बिमा आरो बिफा हाबा जानाय नालाय ओंखायनो बेयाव जरासे जाबाय आरो दा बिनि उनाव इथिं जेबो प्रब्लेम गैला गासैबो समानजों बेखौ फिननायफोरखौ होलांबाय थाबानो गासैबो इयाव जेबो प्रब्लेम गैला आरोखि बे प्रब्लेमा बेनोमोन आरो जोङो न'आ गंथाम दंब्लाबो जोङो बिगोमाया सासेल'बा किटचेना मोनसेल'बा जोङो बे न'खरनि थाखाय मोनसे बिल्डिं नाम्बार आरो मोनसेल' सेन्सास हाउस नाम्बार होनांगौ आरोखि माने हाउसआ खेबसेल' सेन्सास जागोन आरोखि बेबायदि आरो जुदि थाग्रा न' नङामोनबा गुबुन मोनबा बेखौबो आरो खेबसे खालामबावनांगौमोन दा बेयाव जेबो थाग्रा न'आनो जेबो माने न' गोजायानो गैला मानसि थायै न'आनो गैला बे गंथाम न'आबो मानसि थानायल'खासै जाय गंथाम न'आबो सासे मालिकनिनो आरो जेराव किटचेनाबो मोनसेल' बेबायदिबा बेबायदि जायो आरोखि बुजि मोनबाय जानांगौ माबाफोर बुजि मोनाखैबा आरोबाव कमेन्ट बक्सआव लिरजागोन आङो बे कमेन्ट बक्सनि कमेन्टफोरखौ पिकआप खालामनानै बिनि सायाव भिडिअ बानायनो नाजागोन आरोखि अके बाय बाय सि इउ नेक्स्ट